दिनै 2026 मायथाइनि 2 जुलाइ दिनै मोनाबिलिनि माखासे गोनां खौरांफोरानो जादों। सेथि रादाबाव दङ गुवाहाटी नोगोरमायाव मोनसेनि उनाव मोनसे हमनो मोनदों नंखाय रांनि बिलाइ। नोगोरमानि मालिगाव कामाख्या रेलवे जंक्शनाव नंखाय रांनि बिलाइजों लोगोसे गुबुन हादोरसानि सानै सुबुंखौ हमनो हादों। सेबनाय समाव पुलिस बिफाना 7,37,000 नंखाय रांनि बिलाइखौ मोननो हायो। 2 लाख गुबै रांनि सोलायै बिथांमोना 7,37,000 नंखाय रांनि बिलाइखौ बिथांमोना लांदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। शिलंआव गंसे बड'लेण्ड गेस्ट हाउस लुफुंनो खावलायनायजों बिटिसि सोरखारनिफ्राय EM गणेश कछारी बिथाङा मेघालयनि गिबि मन्थ्रि बिथां कनार्ड सांमानो गोसोखांनाय गथायदों। हिमाचल प्रदेशनि अटल टानेलनि साहा पर्टेलनि साखाथियाव गंसे स्कर्पिय'आ जाब्रबथायाव राजस्थाननि दावबायारिनि जिउ खहा जायो आरो गुबुन 3 सुबुंफोरा जोखोम जादों। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला लुफुंबाय थानाय दालांनि दाथायजों सौग्रावनायनि सिगां गारिया कन्ट्रल बायजोआव थांदोंमोन। जाब्रबथाय जानाय जायगायाव नुनो मोननाय बायदिब्ला स्कर्पिय'आव लहानि रडफोरा हाबगासिनो दङमोन। बिबानगिरिफोरा मोनसे नायबिजिरनायखौ जागायदों। गुवाहाटी नोगोरमायाव फिन गोदोनानि चेन साबख'ग्रा सिखावनि उदखार। साननि समावनो सासे आइजोनि गोदोनानिफ्राय चेन साबख'नानै खारबाय सिखावा। राइजोफोरनि सांग्रांथियाव जाथायथिलियाव स्कुटिखौ गारनानै खारलाङो सिखावा। राइजोफोरा हमनो मोननाय स्कुटिखौ पुलिसनो गथायो। स्कुटिनि नाम्बारनि फोरमानजों पुलिसआ संदाननाय हाबाखौ मावदों। बिजनीनि हायना नोगोरनि थागिबि जयन्त ब्रह्म बिथाङा गोलाव समनिफ्रायनो गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै गुवाहाटीनि आमिनगावआव थानाय नारायण हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दङ होनना खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला जयन्त ब्रह्मनि बिसि सबिता ब्रह्मआ फोरमायनाय बायदिब्ला थांनाय गोलाव समनिफ्रायनो BPFनि बिबान लाना हानजानि खामानि मावबोदोंमोन। नाथाय सोरखार थासेयावबो बिथांनि खैफोदनि समाव BPFनि मावथिफोरा खेबसेबो खौरां लायाखै होनना दुखु मोननाय फोरमायथिदों। चिरां जिल्लानि सान्तिपुर गोजौ फरायसालियाव BPF दोलोनि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादा बेखेवदों। गामि ओनसोल एबा गोरिब नखरनि फरायसाफोरनि गोग्गो सोलोंथाइ होनायनि थांखिजों चिरां जिल्ला भारत भुटान सिमना सान्तिपुर प्राइमारि BPFनि बानजायनायाव बेसेन नाङै फोरोंथाय मावबादा हाबाफारि बेखेवदों। चिरां जिल्ला BPF लाइमोन गांखंनि आफादगिरि भद्रेश्वर बसुमतारी, सन्तोष सा मि BSUनि लेङाइ आफादगिरि बिथांमोना गाहाय आलासि महरै बाहागो लादों आरो बेसेन नाङै फोरोंथाय मावबादाखौ बेखेवनानै होदों। तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा रायजोआरि देहा फाहामसालियाव गोदानै एम्बुलेन्स सिबिथाय बेखेवदों। तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा रायजोआरि देहा फाहामसालियाव गोदानै एम्बुलेन्स सिबिथाय बेखेवनानै होदों आसामनि केबिनेट मन्थ्रि बिस्वजित दैमारी बिथाङा तामुलपुर जिल्लानि ट्राक मालिक गौथुमा खुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों सावस्रि फाहामथायनि थाखाय खाबु जानाय बायदियै बेखेवनानै होदों बिस्वजित दैमारी बिथाङा तामुल कुमारिकाटा ओनसोलनि दुखिया सुबुंफोरनि सावस्रि फाहामथायनि थाखाय सुबिदा जानाय बायदियै तामुलपुर महकुमा ट्राक मालिक गौथुमा कुमारिकाटा रायजोआरि देहा फाहामसालियाव बे एम्बुलेन्सखौ दानो होयो आरो लोगोसेनो रायजोफोरनि खाबुनि थाखाय बेखेवनानै होनाय जादों। चिरांनि पानबारि बाथ'पारा फोथाराव गिख्रंथावै अर जोंदों गंसे साखा खबब्रै गारियाव। मोनानि समाव पानबारि बाथ'पारा फोथाराव गंसे वागन आर गारिया अर जोंना सेवहांगार जानांदों। खौरां मोननाय बायदिब्ला AS15 Q8681 गारिया बरपेटा रड सिमलिगुरिनिफ्राय पानबारि जाना काजलगाव फारसे फैगासिनो दङमोन। मुक्तार आली मुंनि गारि सालायगिरिया फोरमायनाय बायदिब्ला गिबियाव गारिया गाव हारसिङैनो बन्द जाना उखुन्दै खुयो आरो अर जोंखाङो। गारियाव 2 सुबुं दङमोन जेराव 2बो जिउ रैखा मोनो होनना खौरां मोननाय जादों। उदालगुरिनि सनायगावआव थानाय मुंख्लं सुजित नार्जारी गोसोखां नब्लाङाव विकसित भारत रजगार आजीविका मिशन ग्रामीण VB ग्राम G 2025 नि फालिथाय बेखेवनाय हाबाफारि खुंफुंनाय जादों। जोंनि इउनियन मिनिस्टार रुरेल डेभेलपमेन्ट बिथां शिवराज सिंह चौहान बिथाङा तिरुपतिनिफ्राय लन्चिं खालामबाय आरो बेजोंनो सोमोन्दो लाखिनानै जोंबो उदालगुरि जिल्लायावहाय बे VBG रामजि जि स्किम बेखौ जों दिनै उदालगुरियाव लन्चिं खालामबाय आरो आं आसा खालामगोन बे स्किमनि जुगेदि जोंनि गामि ओनसोलाव जिखिनि जौगानांगौ
बे जौगानाय खामानिफोरखौ जोङो मावनो हागोन आरो बिसेसभाबे बे स्किमखौ लानोब्ला गामिनि रायजो राजाफोरजों सावरायनानै गामियाव मा स्किमखौ नांगौ जोंनि बे नियम बायदियै बे स्किमखौ जों लानांगौ आरो बेखौ लानानै जों गोबां बाथ्रा सावरायबाय आरो उदालगुरि जिल्लायाव बिसेसकरि जिहेतु दिनैनिफ्राय बे लन्चिं जाबाय जोङो बयखौबो खावलायदों जाहाथे गासिबो बयबो सिनसियारलि जाहाथे खामानिखौ मावो आराम्भनिफ्राय जाहाथे खुनु बदनाम जायालासे खामानिया जाहाथे जाफुङो रायजो राजा लुबैनाय बायदि जाहाथे खामानिखौ जों मावफुंनो हायो बिनि थाखाय जोङो सावरायबाय आरो जों खावलायबायबो जोंनि अफिसारफोरखौ जोंनि भिसिडिसि चेयारमेनफोरखौ आं आसा खालामगोन उदालगुरियाव बे आसनिनि जुगिदि उदालगुरि जिल्लायाव मोनसे सोलायनाया फैगोन आरो बे आसनिनि गेजेरजों उदालगुरि जिल्लायावहाय नोंथाङा एसे सिगाङाव आरो एसे डिसिप्लिन खालामनायनि बाथ्राखौ बुंदों बे बेलायाव नोंथाङा मा बिफाव लागोन ना बेखायनो आसनिनि सोमोन्दै बिनि सोमोन्दै मिथिग्रोनाया मोजां आरो बेखायनो आं जोंनि पिडि बिथांखौ खावलायदों बिसेसकरि जोंनि चेयारमेनफोरखौ लानानै बे आसनिनि सोमोन्दै मोजां बिथांमोनखौ बुजायनांगोन मिथिहोनांगोन आरो गासै इन्जिनियारफ्राबो बिनि सोमोन्दै मिथिनांगोन जिपिसि जिआरएस बिथांमोनाबो मिथिनांगोन दा बिथांमोनखौ ट्रेनिं लानोबो आं खावलायदों आरो जिहेतु आराम्भनियाव जुदि मोजां जायाब्ला बे उनथिंजाय जों मोजां खालामहैनो हाया बेखायनो एसे स्ट्रिक्ट खालामनानै नियम बायदि खामानिखौ मावनो थाखाय आं खावलायदों आरो जिहेतु बियो गुबुन गुबुन डिपार्टमेन्टजोंबो सोमोन्दो थानाय जिहेतु लामा मावगोन माबा फिसारि डिपार्टमेन्ट फुख्रि जों जावगोन एग्रिकालसार डिपार्टमेन्टनि सोमोन्दो दोङो बयबो अफिसारखौ लानानैबो जोङो मोनसे जिरायनांगोन बेखौबो जों फैबाय थानाय सुक्रुबारे बाहाय मोनसे सिद्धान्त लादों बयखौबो लानानै जों सावरायगोन जाहाथे जों लानाय स्किमफोरा जाहाथे माने माबा जाया आरो माने सोरबा एग्रिकालसाराव लानाय स्किमखौ जाहाथे जोंनि बे डिआरटिआव जाहाथे बे स्किमखौ लाफाया बिदि अभारलिपिं जाहाथे जाया बिनि थाखाय जों एसे सांग्रां जानांगोन आरो मावग्रा